लोगोफोर वेलकाम टू माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय थाबाय लोगोफोर दिनै 15 आगस्ट इन्डिपेन्डेन्ट डे गारिया अलरेडि फिटिं जाखाबाय नै दान्दिसे थाबाय साइड बैयाव माखासे दङ ओमफ्राय सानै दावखोलांदों बावबाय हनै जों थांगोन दा सरलपारानिफ्राय बहा थांनाय जायो लं ड्राइभ फैनोसै आंना मेगना माबा जादों प्रब्लेम जादों एसे गाज्रि जादों आं बे गोजा जानाया बे जादों दा नायदो नोंथांमोना नायलांबाय थादो इन्जय खालामदो एसे आजादिनि दिन दा सोलोंबा बुवानै मा बुंगोनथाय एक्साइटेड दंना नङा जाखो नंगौ ड्राइभ खालायनो हागोन ना हाया हायो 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 जाहैदों माखासे थांजोब्बाय दा फुरा सत्र' दङ थांजोब्बाय बिसोरो दा लोगो हमहैसै जों थ' होमबा दा लोगो मोनहैबा नोंथांमोननो दा भिडिअखौ ससे दिन्थिना होनोसै माबा बुंनो नागिरदों गोसोआव फैबावासै गाइसमोन दा भिडिअखौ जोङो सहैबा नोंथांमोननो दिन्थिनाय जासिगोन माने लामाखौ ससे दिन्थिलांनाय जागोन आरो दा जायगासियाव सहैबा बेसेबां मानसि जादों बेसेबां जायाखै नायबा जाबाय नोंथांमोना होमबा दा लोगो मोनफिनसै गाइसमोन जों सरलपारायाव थांगासिनो लोगोफोर लामाया नै हाग्राबारि ओमफ्राय नायजाला लामायाबो जाला एक्स'ल'सो दावखो नागिरो माथो लांगासिनो हाग्राबारि बिराद मानसि थांबाय गाइसमोन आसोला खारखुमाबोदों अफिसनिफ्राय मोनफैगासिनो सरलपारानि बाजार बे थांगासिनो दसनानै लोगोफोर जायगासिनो नेगासिनो बाजार सरलपारानि बाजार नायदोंगासिनो सरलपारा बाजार पार्किंनि माबा एन्ट्रिनि फैसा लाखियो बाहाय गेट 100 थाखाबाव बाइकआनो होनबाथ' कारा गोगोम जागोन हाबलांबाय नोंस्रा फ्रियाव हाबलांबायलै सहैबाय जों दा जायगायाव सफैनानै दङ माने गुबुंलेसो दैयानो गाइखेर मोना हरदों दैयानो आरो गुबुंलेसो बरथिक जाबोजोब्बाय मानसिफ्रा दै दं माथो बिदिनो बै गेजेराव दंथ' बेयाव दै बारलांदां दा देरना फैबा जोंहा बर'फोर ना बर' फैबा मानि जेबो गैथ'लाया मा जानाय नङा नालाय
Kalian hakan ya? Kamu tuh. Terus Anjay. Kalian ya? Hakan ya? Selanjutnya. Enggak ada selanjutnya. Bener, guys, macam apa ya? Gizarin lagi, gizarin lagi. Aha. Saya mencoba ini video yang ada guys. Tahu itu mana itu sekarang mana gitu. Tak masalah. Nanti kunai deh guys. Man speed na. Dia bina. Dia. So, kayak kita mau kan? Wajib saya masa di sana. Gaikir situ ya, ada gaikir. Gaikir. Wah. Tapi ya. Tahu boiler shake, masak. Tahu lagu hangsin dan bye bye small puppy nah rumah itu đây là video này khắp cái này mà không Mas buku nama wasu juga nih stand aja lah sekarang macam mana sekarang langsung. Hey, cameraman. Onion man. Nama me? English. Kamera, kamu na, apa? Kamu na. Kamu nih. Ramai nuhut lai hai baina manusia mati Honda Agustus ni berai-berai hai Honda Padayau enjoy sudah đưa bài như nào các bài đi bài các bài với ăn đi ra rồi cái rồi ăn chỉ có cái này đó mình đi ra này này về lo xin vui xin đăng nung cái lo đi lo ấy vui itu kita mana deh rồi gari dong. Berat,
फैसिगोन फंबाया Jangan nungsa, nơi bola lah, bola nào hút à? Bola đứa, nào hút bola? À, sư lăng mày.